खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 डिसेम्बर 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला मोजाङै जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो जागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनै जायखि खामानि मावानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो जै खालामनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सरासनस्रायै दिनै गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो खरसाया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां फारां जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबारलांगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनै जायखि खामानि मावोनो गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावब्ला मोजां जागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन नाथाय बेवहायबो हेंथा नुजाथिनो हागौ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंजोबनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। गावनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थाङोब्ला गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां फारां जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।